Hai लोगोफोर नोंथांमोनखौ फानमिसना चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबावबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै आंखौ मानि थाखाय देलायदों सानदों जानो हागौ लोगोफोर आङो दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेनो जाहैबाय दिनैहाय जोंना ख्रिस्टियानफोरना मोननै सभा जानानै दङ मोनसेया जाहैबाय खयला मयला ओमफ्राय मोनसेया जाहैबाय राङि जरा आङो दिनैहाय थांगोन जाहैबाय खयला मयलायाव थांगोन बे सभाया जोंनि नङा थेवबो आङो गुबुन मिसननिब्लाबो आङो दिनै थांनो नागिरदों आंजों रावबो लोगोफोर गैया आङो हारसिङैनो थांगोन लोगोफोर ओमफ्राय दा आङो फार्स्टआवनो न'आवहाय भिडिअखौ सुरु खालामनानै लाग्रोखाबाय आरो ओमफ्राय आङो दायो थाङोब्ला सोरखौ लोगो मोनो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांजोबगोन लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे बयबो नायलांदो लोगोफोर बेजों हाबनांगौ नायबाथाय ओमफ्राय बबेबा लोगोफोर बियो जाहैबाय गेट 2 NLC फोरनि सभा जादों बयबो मिथिखागौ जायफोर NLC बिथांमोना हाबसिगोन लोगोफोर जोङो दायो बिथाङा जोबोद एक्टिव स्पोर्ट्समैन
आरो जोंखौ थुलुंगा होबाय बेनिखायनो आं बिथांखौ हाजासे हामबायदों लोगोसे गोजौआव जिरायनानै थानो थाखाय आं सारखौहाय खावलायनाय जाबाय। बिहरा मिथियाहाय मा जाहैयो नाय लोगोफोर बोराय बोरायखौ लोगो मोनफैबाय दिनैहाय मोजां मोनदोंहाय सोमसो नुखादों आइयो हांगार बायदि एकदम माबा स्टिल गामलाजों साराय खिबुजों ओरै खाथियाव दोनजाबनायालाय बिदिसो नुलायखाबाय ओरैबायदि बांद्राय बुंबायना नोंगौरा ओरैबायदि एफा गोसोम जायो आरोखि सिन्थासो जागारबायलै आं। ओमफ्राय माथो मानसिफ्रालाय बिदिसो होनो हिनजावफोरनिफ्राय हौवाफोरासो बिना मैहा जेब्लायबो देरहासार साबसिन जायो होनो।